हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबो बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर दिनैनि समावहाय जाय बाथ्राफोरखौ रायज्लायनाङा दिनै बे बाथ्राफोरखौनो रायज्लायनांगोन होननानै आं सानदों। दा बे बाथ्राफोरखौ रायज्लायनायनि सिगां नोंथांमोननो आं ससे भिडिअ क्लिप होनो नागिरदों। नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लागो, बेनि उनावहाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनोसै। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2024नि जि लकसभानि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि सार्थनि थाखाय, माहारिनि गोजोन आरो खौसेथि गायसननायनि थाखाय आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इसु आरो एजेन्डानि सार्थआव बिटिआर सुक्तिनि गासै जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बख'नांगौ आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ, लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ। बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज जों खालामनायनि बाथ्रा सानाखै, नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै एनडिए जे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स दङ, बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों। बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इसुनि सार्थआव, बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे एनडिएनो भट होनानै जोंनि जे ग्रेटार इन्टारेस्ट दङ, गिदिर जोंनि जे थांखि दङ, बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ। थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो आरो बुजिनोबो हाबाय आरो बिनि सायाव बिजिरगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो नोंथांमोना बुजिदोंब्ला अननानै कमेन्ट खालामनो दाबाव, जाहाथे नोंथांमोननि बुजिनायजों आंबो माखासेखौ बुजिनानै लानो हायो। बेखिनिखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय। थ' दिनैनि समावहाय दिपेन बर' सारा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरोखि दा माने जोंहा बिटिआर एकर्डनि जे मावनो गोनां जायफोर दफाफोर दङ, दा बेफोर दफाफोरखौहाय मावफुंनायनि सार्थआवहाय दिनैनि समाव बिजेपिनो भट होनो बिथांमोना खावलायदों बा बिथाङा खावलायदों। बा जोंहा दरं उदालगुरि बियाबनि जे बिजाथि जोंहा दिलीप शइकिया बिथां, बे बिथांनो माने भट होनानै बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना दिलीप शइकियानि जानानै दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बिजेपियाव भट होनो खावलायदों आरोखि। दा खोथाया बेसो रायजोफोर, आङो रायज्लायनो नागिरनाया जे बिथाङा बै समावहाय जे दिपेन बर' सारा मा बुङामोन, जे बिथाङा बुंदोंमोन बै समाव माने 2024 मायथाइनि सिगाङावनो जुदि बिटिआर एकर्डनि जायफोर मावजानांगौ दफाफोर दङ, मावफुंजानांगौ दफाफोर दङ, जुदि बे दफाफोरा मावफुंजायाब्ला बा फैबाय थानाय 2024 मायथाइनि जे एमपि इलेक्सन, बे एमपि इलेक्सननि सिगांनो जुदि जोंनि बिटिआर एकर्डनि मावफुंजानो गोनां दफाफोरा जुदि आखरे आखरे मावफुंजायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाहाय माने गोख्रोङैनो धरना होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिनि सोलायै दिनै बिथाङा मा मावखो, बा बिथाङा दिनै मानो सासे बिजेपिनि बिबायारि जाखो, दा बेसो साननो गोनां जाबाय रायजोफोर खोथाया, नङा होमबा? दिनैनि समावहाय बिथाङा बिजेपिनि आथिं सिङाव थानानैसो बा सोरबा बिक्ति सासे दिलीप शइकियामोन बायदिनि आथिं सिङाव थानानैसो दिलीप शइकियानि जानानै बिथाङा भट बिनो गोनां जाबाय
बा दिलीप शइकिया बिथांनो दरं उदालगुरि बियाबनि रायजो राजाफोरखौ दिनै भट होनो खावलायबाय बा दिलीप शइकिया बिथांखौ देरहा होनो थाखाय भट होनो खावलायबाय। बे बेसेबां दुखुनांथाव रायजोफोर। दिनै दिलीप शइकिया मोनबा दिनै आथिं सिङाव थानानै बा बिजेपि मोनसे राजनितिक दलनि आथिं सिङाव थानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावलांनो नागिरदों, बेयो मोनसे बिराद गिदिर साननो गोनां होननानै आं सानो रायजोफोर। जे जायफोर बिथांमोना बाथ्राखौ बुंबोदोंमोन दिनै बैफोरबादि खामानिखौ जुदि मावोमोनबा दुलाराय जोंनि बर' रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव ओरैबादि गोजोननाय बा ओरैबादि मोजां मोननाया फैगौमोन। नाथाय दिनैनि समाव धरना होनायनि सोलायै बिथांमोना बिथांमोननि आथिं सिङाव थानानैसो दिनै बिथांमोननि जानानै भट मागिनांबाय। बे खुब लाजिनांथाव आरो बेनिफ्राय देरसिन लाजिनांथाव खोथा बा बाथ्रा गैया होननानै आं सानो आरोखि। मानोना दिनैनि समाव नोंथांमोना साननानै नाय जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बयनिफ्रायबो देरसिन आफाद होनोबा बबे आफादा? दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादानो जोंनि बर' हारिनि बा जाथिनि बयनिख्रुइबो देरसिन मोनसे आफाद। बेखौनो जों बुङो माहारियारि आफाद। दा बेबायदि मोनसे बेसेबांबा जाथिनि हारिनि देरसिन आफादानो जुदि मालायनि आथिं सिङाव थानानै मालायनि बिबायारि जानानै मागिनानै बिथांमोननो होफैनांगौब्ला बेनिफ्राय देरसिन आरो मा लाजिथाव थाबावो होननानै सानो रायजो राजा नोंथांमोनहा। दा बेनो आरोखि। दा बेनि थाखायनो आं नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों रायजोफोर जे जुदिअबा बिथां दिपेन बर' सारा बिटिआर एकर्डनि जे जायफोर मावफुंजानांगौ दफाफोर बेखौ मावफुंनायनि सार्थआव जुदि दिलीप शइकियानो बिथांमोना भट होनो खावलायदोंबा बा बिजेपियाव भट होनो खावलायदोंबा बिथाङानो मानो डाइरेक्टलि फैनानै माने केन्डिडेट जानानै बे दरं उदालगुरि बियाबावहाय इलेक्सन गेलेयाखै? बिथाङाबोथ' गेलेनो हायोमोन। दा बिथांनि मावनायजों आरो बिथांनि मावनायजोंथ' बहुद डिफारेन्स जागोन। मानोना दिपेन बर' सारा जाहैबाय सासे बर'नि फिसा हिसाबै बर'नि थै दं। नाथाय दिलीप शइकिया बिथांनाव बर'नि थैथ' गैया। बेथ' गुबुन हारिसो, गुबुन हारिसो। दिनैहाय जेसेबांनाखि जोंनि बिटिआर एकर्डनि जे मावफुंजानांगौ दफाफोरनि सोमोन्दै पार्लियामेन्टआवहाय रायज्लायहैनांगौ, दा बे बाथ्राफोरखौहाय बै रायज्लायहैनांगौसो गोबांखौ हयथ' बे रायज्लायहैयाबो जानो हागौ। नाथाय दिपेन बर'आ गावनो खुद जुदि बाहाय इलेक्सन गेलेनानै जुदि एमपि देरहालाङोमोनब्ला बिथाङा गावनो गोसोबायदि जायफोरखौ बुंनो गोसो बा जायफोरखौ खालामनो गोसो बिथाङा पार्लियामेन्टआवहाय गावनि खुगाजोंनो बिथाङा बुंहैनो हागौमोन। नाथाय दिनैहाय जोङो बिथांनि सायावहाय मा फोथायनो हायो जे दिलीप शइकियानि सायाव जे बिथाङा थारैनो जोंनि बर' हारिनि जानानै बा जोंनि बिटिआर एकर्डनि मावफुंजानांगौ दफाफोरनि सोमोन्दैहाय पार्लियामेन्टआव हब्रा बाथ्रा बुंहैगोन ना? आंथ' माब्लाबाबो फोथाया। दा बे आरोखि रायजोफोर। दा बेखायनो आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे बुंनायजों लोगोसे आं खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादखौहाय जे दिनैनि समावहाय जानो हागौ हयथ' जोंहा दिपेन बर' सार बिथाङा राजनितिकनि फोथाराव फैनानै माखासे जाथिनि हारिनि खामानि मावनो बहुद गोसो दंसै बा बिथाङा राजनितिकआव फैनानै माखासे खामानि मावनो गोसो दंसै। दा बिनि थाखायनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ बिदाय होनांसिगौ होननानैसो आं दिनै खावलायगोन आरोखि। बिथांखौ आङो एरख'नांगौ बा बिथांखौ होखारनांगौ बे बाथ्राजों आं बुङाखै। बिथांखौ मोजाङै मोजां बिदाय होनानै बिथांनोबो राजनितिक फोथाराव फैनानै जाथिनि हारिनि माखासे खामानि मावनो थाखाय खाबु होनांसिगौ होननानैसो आं खावलायदोंसो। नाथाय आं बुङाखै जे दुलाराय बर' फरायसा आफादखौहाय गाज्रि रोखोमै बा गाज्रि गोसोजों आं बुङाखै जे बिथांखौ एरख'नांसिगौ, बिथांखौ होखारनांसिगौ नैबे बाथ्राखौ आं बुङाखै। दा खोथाया जाहैबाय जेरैहाय जोंहा थांनाय समफोरावहाय प्रमद बर' सार बिथांखौहाय
दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बावनायजों लोगोसे जेरैबायदि बिदाय होदोंमोन राजनितिकआव खामानि मावनो थाखाय बा राजनितिकनि फोथाराव फैनानै जाथि हारिनि माखासे खामानि मावनो थाखाय जेरैबायदि प्रमद बर' सार बिथांखौहाय खाबु होदों, थिग बे रोखोमनो दिपेन बर' सारखौबो राजनितिक फोथाराव फैनानै जाथिनि हारिनि माखासे बिटिआरनि बा माखासे मावफुंजानांगौ दफाफोरखौ मावनायनि थाखाय बिथांनो खाबु होनांसिगौ होननानै आं बेखौसो खावलायदों। थ' रायजोफोर, नोंथांमोननि थाखाय आङो माबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांबायबा बिनि थाखाय आङो समस्त बर' रायजो राजाफोरनाव आं निमाहा बिबाय। जुदि नोंथांमोना माबाफोर आंनाव गोरोन्थि मोनदोंब्ला बिनि थाखाय निमाहा होगोन आं आसा खालामबाय। थ' रायजोफोर, आङो नोंथांमोनजों बेखिनि बाथ्राखौनो रायज्लायनो होननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। थ' आंनि बे ससे भिडिअखौहाय आं बेखिनियावनो दोनथ'बाय। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर'